खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बिटिआरनि एबा बिटिआर राजखान्थिनि बारहावाया गुदुं जानानै दं आरो बे गुदुं बारहावायाव जा राजखान्थिनि गुदुं बारहावायाव हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गोबां सोंथि सिखांदों आरो गोबाङानो बाथ्रा बुंदों जे थारैनो हाग्रामा महिलारि बिथांनि राजखान्थिनि लामाया माबेयाव एबा माबे लामाजों आगान सुरदों जेराव हाग्रामा महिलारि बिथांनि गोबां लोगोआ हाग्रामा महिलारिखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैदों बिजेपि दोलोआव जगदान जाहैदों सोरबा कंग्रेसआव जगदान जाहैदों गोबां बिपिएफनि मैखोम दैदेनगिरि खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्म हितेश बसुमतारी लोगोसे गोबां बारग' एमसिएलए आरो गोबां एमसिएलए आथिखालनि जा रुलिं गभर्नमेन्टनि एमसिएलए बिथांमोननि गेजेराव एबा बिपिएफ दोलोनि जाबायदि एमसिएलए दंमोन बिथांमोनाबो गोबां दोलोआव जगदान जाहैबाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा खुनु रखमब्लाबो 42 बोसोरनि जा बिसायख'थि सेप्तेम्बर खालारनि गेजेराव जा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेयाव सरकार दानानै गोहोआव फैफिननायनि बाथ्रा बुंगासिनो दं नाथाय हाग्रामा महिलारि बिथांखौ मोनसे सोंथि एबा बिथांनि सायाव सोंथि सिखारदों दि हाग्रामा महिलारिया सोर दैदेनगिरिखौ लानानै राजखान्थि गेलेबावगोन सोर दैदेनगिरिखौ लानानै 42 बोसोरनि जा बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव सोरखौ लानानै बिसायख'थि गेलेबावगोन बे गोबां माने सोंथि सिखारदों जेराव खाम्फा बरगयारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गोबां माने काउन्टार होनायखौ नोंथांमोना नुना मोननाय जादों जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव बिटिसि एसेम्ब्लियाव खनसेबो आगान होआखै बे बाथ्रायाबो गोबां रायजो राजाफोरनियाव सोंथि सिखारदों थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङा सासे गोहो बाहायनोल' मोजां मोनग्रा नामा मा जाहोनाव रायजो राजानि ओनसोलनि गावनि समस्तिनि जौगानायनि बाथ्राखौ बेरेखा दोलो महरै बेरेखा दोलोनि जानानै बाथ्रा बुंनो थाखाय मा जाहोनाव खनसेबो फैयासै बेफोर गोबां माने दैदेनगिरिफोरनि गेजेराव सोंथि सिखारबाय थायो आरो सोंथि खालामबाय थायो जेराव रायजोनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म थामहिनबा उरखाव गोरा ब्रह्म बिथाङाबो खौरांनि गेजेरजों आरो मेल मिथिंनि गेजेरजों सोंथि खालामदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा सासे पावारल' लुबैग्रा दैदेनगिरि आरो पावारल' लुबैग्रा दैदेनगिरि जानो नाङा होननानै इउजि ब्रह्म बिथाङा गोबां माने बाथ्रा बुंदों जेराव बिथाङा एसेम्ब्लियाव हाग्रामा महिलारि बिथाङा खनसेबो जे एसेम्ब्लियाव फैयाखै ओनसोलनि जौगानायनि थाखाय बेरेखा दोलोनि महर लानानै मा जाहोनाव फैयासै अब्ला बैफोर दैदेनगिरिफोरखौ मा बुंगोन होननानै गोबां माने सोंथि खालामदों थारैनो बे समाव मोनसे गिदिर सोंथि सिखारदों दि हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनि सोर दैदेनगिरिखौ लोगोआव लानानै दा 42 बोसोराव खुनु रोखोमबाबो सरकार दानायनि बाथ्रा बुंबोबाय थादों बेयो मोनसे गिदिर सोंथि थारैनो बिदिब्ला फैदों मैयासो खाम्फा बरगयारी बिथाङा गोबां माने बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव जेराव हाग्रामा महिलारि बिथांखौ एबा बिथाङा गोबां माने दैदेनगिरिफोरखौ जेब्ला बिपिएफनिफ्राय गुबुन दोलोआव जगदान जायो अब्ला गुबुन गुबुन मुं दोनो जेरै गावबुरा डेपुटेसन सिआइडि लोगोसे कामान्डार बेफोरबायदि गोबां माने बिबुंथि होबोदों गोबां माने बिमुं होबोदों दा बेखौ लानानै जों फै दानिया खाम्फा बरगयारी बिथाङा हितेश बसुमतारी बिथांनि बे जगदान जानाय समाव माबायदि बाथ्रा बुंदों खाम्फा बरगयारी बिथांनिफ्राय आरो हाग्रामा महिलारि बिथां जाय हाग्रामा महिलारि बिथांजों 17 बोसोर सरकार सालायबोनायाव मदद होदोंमोन खुन्थिया बायदियै गसंबोदोंमोन बै खाम्फा बरगयारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि बेरेखायै माबायदि गोख्रों बाथ्रा बुंदों फै जों आबुङै खोनासंनि हाग्रामा महिलारिये এই এদিন দুদিন আগত আমার ওপৰত বহুত বক্তব্য ৰাখিছে চন্দন ব্ৰহ্ম আৰু খাম্পা বৰগয়াৰী বলে গাঁওবুঢ়াৰ লগত বৰ্ণনা কৰিছে আমাক বলে সিআইডি হিচাপে ইউপিপিএলত পঠিয়াইছে আমি বলে ডেপুটেশনত আহিছো বহুত ধৰণৰ উকল মাকল কথা কৈছে হাগ্ৰামা মহিলাৰিয়ে আমি বড় দুখ পাইছো जों बिराद दुखु मोनदों गावबुरा समाजनि जानानै गावबुरा बिथांमोननि जानानै बियो जोबोद लाजिंसिं बाथ्रा गावबुरा माने आमार गावत की गावत सबतকৈ বয়োজ্যেষ্ঠ ব্যক্তি गावत सबतকৈ অনাरेबल पार्सन
সন্মানীয় মানুহ সন্মানীয় ব্যক্তিক আমি গাঁৱত গাঁওবুঢ়া হিচাপে গাঁওবুঢ়া পাতি থওঁ नंगौना नङा दा बे व्यक्तिजों जोंखौ मा बुंनो नागिरदों गावबुरा बिथांमोनखौ लाजि फोनांदों बेबायदि खोथा बुंनाया जोबोद लासिंसिं जोङो दुखु मोनदों आमी बर' दुख पाइछु आमी अकल आमी गावबुरा हब पारो आमी अकल गावबुरा নহয় चन्दन ब्रह्म हितेश बसुमतारी মই अकल गावबुरा मात्र নহয় आमी सेनापति एजन एजन सेनापति হয় না নহয় সমাজত আমি এজন এজন সেনাপতি ইয়াত যিমান বৰ আমাৰ নেতাসকল আছে সকলোৱে সেনাপতি আৰু আমি সেনাপতি হৈ পেলাই আমাৰ সমাজক কেনেকৈ পৰিচালিত কৰিব লাগে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক আমি সহায় কৰিছোঁ আমি কোনো ৰাজনৈতিক দলৰ লগত যুঁজ কৰিবলৈ ওলোৱা নাই जोङो रावजोंबो जुजिनो नाङा কোনো राजनैतिक दलजों जोङो जुजिनो ओंखाराखै जोङो जुजिनो ओंखारदों बोरैहाय बिटिसि बाखि समग्र जाति गोष्ठी धर्मावलम्बीनि मानसिफोरखौ इउपिपिएलआव ज' खालामनानै खौसे जोङो बिटिसिनि जौगानाय मावनो हागोन आरो प्रत्येक जाति गोष्ठीनि आसा आकांक्षा बिसोरनि सुख दुख बिसोरनि राव हारिमु भाषा संस्कृति उन्नयननि जोङो बोरै खामानि मावनो हागोन बेनि थाखायसो जोङो राजनितियाव ओंखारदों आरो बेखौनो जोङो लांबाय थागोन प्रमोद बर' जिन्दाबाद इउपिपिएलनि दैदेनगिरि जिन्दाबाद मुसलपुरनि रायजो राजाफोर जिन्दाबाद नैरोजा 22 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुनगोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंलिश स्पीकिंग इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे योगानि खाबुबो दं लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन